दिनैनि बे मोनाबिलि समाव हरखाब भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै दुं हाव हाव थासारि जायफोर बिथांमोना हारिनि मावनो होननानै ओंखारदोंमोन NLFP बिथांमोनखौ दिनै मोना गुना मैयाहाय होखारफैनाय जाबाय। दा बिथांमोना थामथिं थांनो गोनां जानानै फैबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार फैनानै। बेफोर जोबोद लाजि फोनांनाय बाथ्रा, एन्टायार बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बाथ्रा बेयो। बेनिफ्राय खारना जाहैबाय हेमन्त बिश्व शर्माजों बाथा सार गोनाङावनो मोनसे समाव टक जालायनानै डिजिगनेटेड केम्पआव थानो थाखाय अर्डार होनाय जादोंमोन। डिजिगनेटेड केम्प ओरैनो जानला मोनला गोसोबादि बिथांमोना थानाय नङा। थि मोनसे जायगा खोन्थाना होनानै थि मोनसे जायगा सावरायनायनि गेजेरजों लानानै थानाय। दिनैहाय बिथांमोनखौ जोबोद अयनाय भाबै होखारनाय जादों आरो बेवहाय सोरनि आखाइ दङ बेखौ बिथांमोना लासैनो संदाननानै मोनथिगोन, जों रायजो राजाफ्राबो मिन्थिनो हागोन। स' दिनैनि भिडिअ'आव बिनि सोमोन्दै सावरायगोन। गिबियावनो बरायग्रोबाय, हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै नैबे भिडिअ'नि गेजेरजों गुसुंब्लाबो सावरायगोन इम्परटेन्ट खोथा NLFP बिथांमोननि, जे सासे NLFPनि दैदेनगिरिया मा बुंखो बेखौ जोबनाय फारसे नोंथांमोना नुहैनो मोनगोन। लोगोसे सावरायग्रोनो सानदों आङो जायफोर बिथांमोना थांखि लानानै NDPआव थानानै हाबा मावबोदोंमोन, बिथांमोना माखासे गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ गोजोननाय मोनैनि हाग्रायाव थांफिननायाव बिथांमोनखौ माखासे मासनि गेजेरावनो लेंहरफिनलायनानै सावरायनानै डिजिगनेटेड केम्पआव थानो होनाय जादोंमोन। बिथांमोना बे केम्पखौ गोसोबादि लायाखै, अर्डार लानानैसो हेमन्त बिश्व शर्मा सारनि नुजाथिनायाव बाथा सारमोन ज' सावरायलायनानै थानाय जादों। बर' हारिनि माखासे मावनो आरो बिथांमोना माखासे थांखि दं, रन्जन दैमारिखौ बख'नाय, जेलाव थानाय सोद्रोमाफोरखौ बख'नाय, बड'लेण्डनि सिमां बिथांमोनाव दंमोन। दिनै बेफोर खोथाखौ माखासे दैदेनगिरिफ्रानो बिथांमोननि बिरोधियै खोथा बुंबोबाय थानायखौ ससियेल मिडियायावबो नुनो मोनदों। आङो बिनि मुंखौ लाथ'ला। जे नैबे सान्दामारि केम्पआव थानाय बा नैबे जाय बाथा सारजों दैदेनजानाय NLFP बिथांमोन, बे बिथांमोननि बिरुद्धियैहाय माखासे थांनाय समाव गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां खोथा बुंबोबाय। बेखौ आङो ससियेल मिडियायाव फिन दामफिननोबो हायो, नाथाय नोंथांमोनाबो मिथिखागौ। दिनै बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों बे लथं फथं बालांनाय आलाय सिलाय हरना गुना मैयानि समाव। दिनै जों समग्र बर' जाथिखौ ओरै नङा हरै आसाम स्टेटआ गाख्रेबगासिनो दङ। दिनै सोरनि फाव फान्दायनायावहाय आरो बिनि आन्दोआव सोर दैदेनगिरिनि आखाइ दं बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथिनो मोनगोन आरो बिथांमोनाबो नागिरनो नाजागोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो जों बर' हारिनि थाखाय। बिथांमोना जाथिनि थाखाय मावनो थानांनायाव न'आव थिनहरजानाया। फारसेथिं जोंखौ नैबे गुणत्सबआवहाय क्लास 6नि जे गथ'फोर, फरायसाफोर, बिथांमोननि साइन्स आरो मेथ्स बे मोननै साबजेक्टआव जाय इंराजि बिजोंखौ बाहायदों बर' मिडियाम स्टुडेन्टफोरनि थाखाय, बेबो मोनसे बिराद गिदिर आसाम स्टेटनि फर्मुला। दिनै जोङो नुनो मोनो फुरा जोङो भारतबर्षआवनो गावबागाव मादार टां बिमा रावखौ मोनसे मोजां सिक्रिटि होनाय, मोजां मोनसे सनमान होनायखौ
बेबादि समावबोदि जों बर' हारिनि रावा दिनै क्लास 6 आव रावानो बाहायजायाखै, इंराजिसो फैना होदों। दा दिनै बर'जों फरायनाय गथ'फ्रा सात्रफ्रा इंराजिजों फैनायाव बोरै फरिखा होनो हालायखो? बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखु मोनदों। दा दिनै ओरै नङा ओरै आसाम स्टेटआ गाख्रेबगासिनो दङ। ओंखायनो ओरैबादिल' बाराद्राय सिङाव दोननो नाजायोबा उरसिनानै थांनो गोसो जायो। ओंखायनो बिथांमोननि नारसिननायाबो हानाय नङा, सानसे जों बर'आनो जै जागोन। स' आं बेखिनिखौनो बुंबाय। लोगोसे नोंथांमोना नैबे भिडिअ ससेखौ नायदो, बिनि उनाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय। थानाय माखासे सेंग्राफोरखौ केम्पखौ खालि खालामनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथोन हैदोंमोन। दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननाया जों NLFनि थाखायल' नङा, साफ्रोम बर'फोरनि थाखाय। जोंखौ केम्प खालि खालामनो थिननायनि आन्दोआव सोरनि मा खैसार दङ जों बेखौ मोजाङै दासिमबो बुजिनानै मोनथ'वाखै। दा केम्प खालि खालामखांनायनि उनाव दिनै सेंग्राफ्रा जोंना बहा थाहैगोन? सोरनियाबा दिनै न'आवहाय बिसिनायानो गैया, सोरनियाबा दिनै न'आवहाय गाव उन्दुग्रा खथायानो गैया। आरो केम्प खालि खालामखांनायनि उनावहाय जोंनि सेंग्राफ्रा न'आव थाहैनानै मा मावनानै जानो? हा दङ, मावना जानो थाखाय थाखा गैया। बायदि बायदि जेंनाजों जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन। दा जोंनि लुबैनाया बेसो, NLF आफाद हिसाबै जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन। नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव, सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन, बे नङा। जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन, अब्ला जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन। दा जोङो दुखु मोननाय फोरमायदों, जोंखौ बेफोरबायदि जोंनि थाबाय थानाय डेरायावहाय थांनानै जोंखौ बेफोरबायदि होखांहैनाय। दा सेंग्राफ्रा गोदाव सोराव जानानै दङ। थांनाय हरनिफ्रायनो सेंग्राफ्रा बहा थानो बहा मानो जानानै दङ। दा आङो बेखौसो बुंनो सानदों, दिनै जायफोरा जोंनि सेंग्राफ्रा मैया केम्पनिफ्राय ओंखारलांनानै बायदि बायदि जायगाफ्राव दङ, बै सेंग्राफ्रा दिनै गाबोननि गेजेराव जुदि माबा मोनसे जाथायफोर मावोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन? दा जोंबोथ' आउट अफ कन्ट्रल जानानै दङ। दा जों सेंग्राफोरखौ हगार हरबाय न'आवहाय, सेंग्राफ्रा न' थांबाय। दा बैसोर थांनानै मा खालामहैगोन, बिसोरनि सिन्था धारनाया मा, बेफोरखौ जों साननानै दा मोनसे हाहराखै। दा आंनि मोनसेल' रिकुवेस्ट आरो जों NLF आफादनि मोनसे रिकुवेस्ट, जोंखौ सिगाङाव जेरैबायदि केम्प थानानै थाबाय थानो थिनदोंमोन, केम्प बहायनानै थाबाय थानो थिनदोंमोन, थिग बेबायदिनो जोंखौ बै जायगायाव नङाब्लाबो दस्रा मोनसे जायगायावहाय केम्प बहायनानै जोंखौ दोनफिननांगौ आरो जोंनि सावरायनाय जि प्रसेस, बे प्रसेसखौ सिगां फारसे लांनांगौ होननानै आं बेखौनो खावलायदों सरकारखौहाय। एसेखिनियाव भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।